Aste, maku sampai tadi nih dia. Mana muka sumsum, dorsi jirebai tadi nih dia. Nengha ma pertuku jadi nama. Mati neng lego pergi berai. Mana harsing tabai tayi nih. Nengha ma jadi kentalai. Oh, kran. Ang hasil berduku dong. Ani kesia. Zaika hastaimu. Zaika mezanmu. Biangku. Nagarna थांबाय दिनै बे बुहुमनिफ्राय आं बोरै थानो बे गैयाब्ला बे बुहुमाव आं सहायना थानो हानाय नङा बे बुहुमाव बेनो आंनि जिउनि रानिमोन बेनो आंनि जिउनि मोदायमोन बेनो आंनि जिउनि सायामोन बेनो आंनि जिउनि अरायनिमोन आं बेखौ बावनो हाया अरायबो आं बेखौ बावनो हाया आंनि जिउ जोबजासिम आं बेखौ बावनो हाया बेनो आंनि सैथो मोजां मोननाय बेनो आंनि थांखि नैबे आस्टेलनि गोसोआ एसेग्राब गोरलै नङा बावगारनाया दिदोमै जेब्लाबो अन्थाइ बायदि मोजां मोनोमोन नैबे आस्टेला बेसेबादि मोजां मोनोमोन Tuduh lagi, mau taksi, gapai tanang lah, jijabai jalan tambai, jengdong dan jengdong. नोंथां रोदो अफ्रा नोंथां रोदो आं दा हारसिं थानो लुबैदों आं दा हारसिं थानो लुबैदों आंनि गोसोआ जेरावबो गोजोन गैया आं नोंखौ दसे साननो होलोगो आंखौ दसे साननो हो नोंथां रोदो अफ्रा नोंथां रोदो आं दा हारसिं थांगोन आं दा हारसिं थांगोन नोंथां रोदो थां David tiba lagi, si bisa sampai tanang lah.